हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय गोसो गोथारै। इलेक्शनाथ' थांबाय सोरबा सोरबा दा दंबावोसो खोमादां जोब्बायानो बाट आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ आं लाना फैदों। बेनो जाहैबाय कि सासे मानसिनि न'खराव मानसि गोमादों। दा बेसेबांबा समनिफ्रायनो बे आंखौ भिडिअ बानायनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट खालामहरबाय थादोंमोन। लोगोसे आङो बिथांनि जिखिनि एड्रेस आं बेखौ मबाइलाव फरायनानै खोन्थानि। बिथां गोमानायनि सुबुंनि मुङानो जाहैबाय मौसुमि नार्जारी। आं बेखौ स्क्रिनाव होना होनि। बिथांनि हौवाया आंनो बे भिडिअखौ बानायनो थाखाय गले गले खावलायहरबाय थादोंमोन आरो लोगोसे बिथांनि जिखिनि क्लिप्स भिडिअनि क्लिप्स आं बेखौ लास्ट क्लिप्सआव होगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। जेसेबांखिनि हायो नोंथांमोना मेगन मेसेबनानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होयो जाहाथे बिथांनि हिन्जावाबो मोनथों आरो बयबो जाहाथे साखा फारा जानानै थायो, जाहाथे बेबायदि जानाया बन्द जानांगौ। बिथांनि गामिखौ होनदों सेरफांगुरि, ओमफ्राय लोगोसे पस्ट अफिसाबो, ओमफ्राय पुलिस स्टेसनाबो होनना बुंदों, गामियाबो सेरफांगुरि होनना बुंदों आरो लोगोसे क'क्राझारनि होनना बुंदों आरो बिथांनि हौवानि मुङा जाबाय खोरोमदाव नार्जारी होनना बुंदों। बिथांमोननि जुलिया गासै 12 बोसोर जाबाय होनना बुंदों आरो लोगोसे बिथांमोनहा सासे फिसाला दङ, बिथांनि मुङानो जाबाय दोनबिर नार्जारी, 6 बोसोर जाबाय होनना बुंदों आरो बिथांमोननि माने हाबा जानाया 12 बोसोर, बिथांमोननि ओमफ्राय गथ'आ 10 बोसोर आरोना। बिथांमोननि न'खराव दायो गासै 7 सुबुं दंमोन, माने बिथांनि बिखुनजो आरो फिसाज्ला आरो लोगोसे गाव आरो बिनि गेजेराव गावनि हिन्जाव, 7 दंमोन होनना बुंदों। बाट बिथांनि हौवाया बुंनाय मथेब्ला मानि थाखाय थांदों बेखौ मिथिया आरो जुदि न'आव फैनो नागिरोब्ला बिथांनि हिन्जावा गावनि हौवाखौ बुङोमोन जाहैदों कि मानो फैनांगौ बायदिसिना, बिनि थाखायनो बिथाङा माने गुबुन जायगानिफ्राय फैयामोन। ओमफ्राय दा बिथाङा न'आव फैनो नागिरदोंमोन बावैनो, बाट फैनोसै समावहाय बिथांनि हिन्जावा बहा गोमाखो बेखौ मिथिया। थांनाय 2 एप्रिलनिफ्रायनो गोमादों होनना बुंदों, बाट बिथाङा सोरजोंबा खारदों ना मादों बेखौबो मिथिया। बिथांनि गासै स्पष्ट भाबै बाथ्राफोरखौ नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो बिथांनि भिडिअ क्लिप्सआव मिथिगोन लास्टावहाय। स' नोंथांमोनखौ आं बुंनो थाङो, नोंथांमोना बे मानसिखौ नुदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। बे स्क्रिनाव होनाय पिक्सार बा सावगारिखौ जुदि सिनायदोंब्ला नुदोंब्ला अननानै, आरो लोगोसे आं बाजैखौ बुंगोन, नोंथाङा नोंथांनि न'खराव फैफिनबानो जाबाय। नोंथांनि 10 बोसोरनि गथ'आ नोंखौ नागिरदों आरो लोगोसे नोंथांनि हौवायाबो नोंथांखौ नागिरदों। भिडिअ बानायलायनानै गावनि मोखांखौ दिन्थिलायनानै भिडिअ बानायनानै नोंथांखौ नागिरदों हिसाबै अब्ला बिथाङा नोंखौ बेसेबांखिनि मोजां मोनो बेखौ नोंथाङाबो साननांगोन। रां रुफा, न'खरनि जानाय लोंनायनि थाखाय बयनिबो न'खराव प्रब्लेम जायो। जों जुदि हौवा हिन्जाव जुदि खौसेथियै जुदि गोख्रों मोनसे आदब लानानै बिनि सायाव नोजोर होयोब्ला जों मोजां न'खरखौ संसारखौ खुंलांनो हागोन, बेखौ आं फोथायनाय दङ। स' नोंथांमोना हौवानि भिडिअखौ नायदो। आं जाबाय kwrwmdaow नार्जारी, बे मौसुमि होननायनि फिसाय। दा बे मौसुमिजों आंजों जोङो बहुद मोजां मोनलायनानैसो जुलि जाखादोंमोन आरो जानाया। ओमफ्राय दा दिनै मा जाखो आं बुजिनो मोनाखिसै आरोखि बेखौ। दिनै आं बेंगालराव दङ, 2 बोसोर जाफैबाय खामानि मावनाया। गावनो थिनदों खामानि मावनो, जेनेबा खामानि मावा माखौ जानो। दा बेफोरबायदिखौ 2 बोसोर खामानि मावफैनायाव दिनै आंखौ बिदि खालामनो आरोखि बे। जों सानैजों बिराद मोजां मोनलायोमोन। ओमफ्राय मोजां मोननानै लानायावबो बिदिनो आं थगायखो ना माखो बुजिनो मोनाखिसै आङो, ना बे हौवानि गोदै होननायावसो गोजावखो ना माखो आं बुजियाखिसै आरोखि। दा बायसान्स बे हौवाजों थांदोंबा जाहाथे बे बिथाङाबो भिडिअखौ नायबाय बायदोंबा अननानै आंनि फारसे थिनहरफिनो हिन्जावखौ, बिथांनियाव खावलायनाय थाबाय आरोखि आङो। ओमफ्राय मौसुमियाबो फैफिनबानो जाबाय गिदिंनानै। बेनो, आंथ' बिराद अनो, अरायबो अनबाय थागोन। दा बेंगालराव दङ आङो, थांनो मोनाखै दाबो न'आवहाय। गोबावसै, 12 थारिखआव थांगोन थांनाया। दा मौसुमिखौ आं मोनफिनबा हामगौ बिदि सानदों आरोखि। रायजो राजाफ्रा जाहाथे नुबाय बायोबा मानसिखौ हमनानै आंनो खोन्थाहरो, कन्टेक्ट खालामहरो, कन्टेक्ट नाम्बाराव फन हरो, बेखौ आरोखि। दा आंथ' मोजां मोनो, बहुद मोजां मोनो मौसुमिखौ। दिनै जों सानैनि फारसे दावराव दावसिबो जेबो जायाखै, जेबो सोमोन्दो गैयै माबा केलेंकारि जेबो गैया आरोखि। जेबो दावराव दावसिनि सोमोन्दो गैया। जों सानैजों बिराद मोजां अनलायनानै जायोमोन संसारखौ। ओमफ्राय दिनै बियो आस'खान्दा मारै जाखो, बबेनि बार नांखो बुजिनो मोनाखिसै आङो।
दा अनसायफिननानै फैदोंबा आं एक्सेप्ट खालामो आरोखि बेखौ